Yeru खरा माथो सासेबो सिख्ला नुवाब्रा बोरै जागोनलै फैदोंलै र' सासे फैदोंलै र' अबेनिब्रा मा नाम सोंथारसैलां बाला नुबाय ओइ माखौ गल'ल' जानो बायदि नायदोंहाय सिख्ला नुफेराखै नामा ओइ गैलालै र' खरा दानाबा दांजायाबा गलालै आङो दिनैबावलै आं नोंखौ नायाखैमोनलै जारौ आं बैथिंसो नाहरदोंमोन बेयावनो नायबाय थानायावनो नोंबो आंनि मेगन नोजोरजों सिदा थाबायबोबाय नालाय ब्रा बारा फांफु नङाहाय आंजों दानि जुगनि सेंग्राफोरखौ बादि मोनथिखायो आङो माबायदि बेबहार फरायनाय लिरनायफ्रावथ' गोसो होखाला खालि बे बाजार गला थांनानै बे सिख्लाफोर एदावनाय सिख्लाफोर नायनाय नोंसिनि खामानियालाय माथो दंबावो बिदिनोसै आरो बारा नङाहाय आंजों दानो सोबानानै दानो हाथासुनि मोनजाहोलायगोनबा बिमा बिफानि हो आंखौ सिनायनानै लाखा हाब मा महिला लिडार बायदि भाषण होलांखोब्रा बिलाय जाबायलै रखरा सिख्ला एदावबाबो जावजायोसो दै थांसैलां गेला नै माथो दुरलायसोलाय हा अबाव थांनो आं नै आनैमोनाव थांनि र' माबा गस्ला गांसे थाबोदोंमोन दाख्लै थांनाय बेखौ लायनो नागिरदों आङो नंगौ नामा दे थां होनबालाय फाग्लिया मासि साफामोनब्रा मोननाय मोनबा लागौमोनलां होद बोरैबा खोनाबा होजागारगोनसोलै होद थांसैलां माथो होनलाय आगै दाखालिबोनो गुन्दायानो नायफैदोंनो माथो होनलाय आगै दाखालिबोनो दावलायानो नायफैदोंनो टेंटेरे टे है टेंटेरे टे है ला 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 होद गदा सिब्ला मा सावरायगासिनो नोंलाय हारसिंलाय गाजो खनदों ना मादों ओइ सिथोबा माबा मैदेरा सुलाय गैया माबाया होद अबेथिंब्रा ओइ गदा सिब्ला ओरै नाय ओरै आंसो मोनलालै फाग्ला नोंसो साला सुवाद बिखायानो खावसे गैलामोन आंहा थोद बोरो नायनि बोरो दंना गैया बिखाया थोद फाग्ला बिखाखौ नायनो हायो नामाबो बिखाखौ नायनांगौलाय माथो गस्ला सुना बिखाखौनो माथो हाखावनांगोनसो जिरायफै ओमफ्राय माथो आसोल माथो गोब्राबबाय थायामोन नोंलाय थै फाग्लाफोरखौ बाद होदो फाग्ला दानि सासे सिख्ला फैदोंलै तिनसार साफा तामाम हिबिमोनलै आयौ बिखौ मोननायबा सप्तासेसो ओंखाम जायामोनलां गेला हाथारगोन नालाय नों सप्तासे ओंखाम जायालासिनो माथो मालाबा बहाबा थांबा माथो दसेयावनो ओंखाम उखैनानै न'आव ब्लद खारनांगौ नोंलाय बेफोर खोथाखौ बाद होदो जायखिजाया सिख्ला साबा मोनलाय आसोल होद साला माबा बिखायावसो माबा गोसोआव ग्रोब माबा सौग्राव फैबाय थादोंलै बेखौनो बुङो लाबनि केन्सार खोनाफेरदों मालाबा नोङो ब्लाड केन्सारनो माबा माबि खोनादों जानो हागौ नोङो लाबनि केन्सारखौ नों खोनाफेराखै जानो हागौ नोङो होद लाबनि केन्सारालाय मा बेमार बेलाय लाब केन्सार जायखौ होनदों दैनि अनगा ना बारनि अनगा मानसि जेरै थानो हाया थिग बिदिनो नोंनावबो लाबनि केन्सार जाबाय थोद जाम्बा फिल्मनि डायलगसो बेफोरो बाद हो फाग्ला मानसिखौ माबा लाबनि केन्सार जाबाय बायो नामा थ' थांसैथ' न'आव ओंखाम उखैबायलै होमबालाय आंहाबो न'आव थांसैलै नों माथो दाख्लै सोरबा सिख्लाखौ लानानै पार्कआव बेरायहैदोंनो हाबाबलै हाबाब मालानिफ्राय मा सिख्ला लाना बबे जायगायाव बेरायहैखोब्रा आंलाय एसेबां मोजां मोननायखौ नोङो मालायनि खोथा लानानै मानो थुंगे होनो सानदों नोङो आं रोंलालै गलटा दे जाबाय दे आं ओरैनोसो होनदोंमोन नोंखौ नंगौना नङा होननानै मानसिखौ बिदि सिगियो नामा आंलाय बेखौनो नोंखौ गारनासो थांसिगोन नंगौ लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोननिसिम गोदान भिडिअ लानानै फैबावगोन लोगोफोर काहानिया स्ट'रिया दासो स्टार्ट जाहांदों लोगोफोर नोंथांमोना आरोबाव मा काहानि नुलांबावगोन स' नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो
लेवरा नोंसोरो मानसिफोरनि सिगाङाव रायजो राजा बिथांमोननि सिगाङाव जेबो भाषण होनो रोङालै थ' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो भिडिअखौ नोंथांमोननि लोगोफोरनो शेयार खालामदो शेयार खालामना होखावजोबलै घन्टा बुहुमावनो नुजोबथों जोंनि बे कार्टुन भिडिअखौ हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेयावनो फोजोबनाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन लोगोफोर भिडिअखौ लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोफोर कमेन्ट खालाम लोगोफोर कमेन्ट नोंथांमोननि कमेन्टखौ नायनो बिराद गोसो जायो आङो बयनिबो कमेन्ट नायखायो आङो थ' लोगोफोर बाय बाय